एबसुनि जि गेवलां मेल बिथांमोना हांख्रायदोंमोन आं बाहागो लाफैबाय आरो जोंनि जि जथुम्माफोर जे सोलिगासिनो दं दखरा आरो जिल्ला लेभेलाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सानथौ आरो सानस्रिखौ आरो माहारिबादखौ लानानै हाबा मावबोदों आरो जोंनि मोनफ्रोमबो जथुम्मायानो माहारिबादनि आदर्शजों गाइडेड जानाय आरो बर' हारियाव बर' समाजाव बर' माहारिबादखौ फोसावलांनांगौनि बा बेखौ इयुन जोलैनो होलांनांगौनि थाखाय जोङो रायजो राजाखौ लिंनानै आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि गेवलां मेलफोरखौ खुंगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों मोनसे समाजारि सांग्रांथि सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव समाज बेबस्थानि बिथिङाव आरो लोगोसेनो राजखान्थियारि आरो संबिधानिक जोंनि जि मर्यादा जोंनि जि गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनायनि सायाव जोङो गोथौ आरो गुवारै रायजो राजानो मिथिहोदों जायफोर दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बेनि गेजेरजों बर' हारिया आगानसे लाब जादों आरो जिफोर दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दङ बे आबुङै आरो फुरायै मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मेंनाय गैयाजासे जों हाबा मावदों आरो बेखायनो आङो रायजो राजानो मिथिहोदों फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव बर' हारियाव बिटिआर बे ओनसोलखौ लानानै मोर अट'नमि मोर एरिया एक्सटेंशन मोर फाइनेंशियल अट'नमिनि थाखाय मोनसे गिदिर जोङो पावर एंड फांक्शनजों मजबुत जानाय मोनसे गिदिर लेभेलनि माने बेबस्था जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे बेबस्थानि गेजेरजों जोङो शक्तिशालीसिन सा सानजा भारतनि 10टा सेक्सुदेलनि मोस्ट पावरफुल सेक्सुदेल हिसाबै जों गावनो रिकगनिशन मोनगोन आरो बड'फाया जि सानथौ आरो सानस्रिजों भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि खोथाखौ बिथाङा जोंनो माइल खुन्थिया गायनानै गालांबाय बेखौ लामा हान्थिनानै बिएसि बिटिसि बिटिआर आरो इयुननि समाव आङो रोखायै बुंगोन जे आलादा रायजो दानायनि जि मोनसे सिमां बे सिमाङा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोख्रोङै दिनैबो दङ आरो बेखौ जेब्लाबो जों गोथाङै लाखिनांगोन सानसे नङा सानसे आलादा रायजोआ दाफुंजागोन आरो बिनिनो गासै प्रक्रियाखौ दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ जोङो गासै बिथिंजों साग्रिद खालामनानै दिनै हाबा मावगासिनो सोलोंथाइनि बिथिङाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो समाज दानायनि बेलायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गासै बिथिंखौ जोङो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गणतान्त्रिक आरो राजनैतिक लबि पलिसिनि गेजेरजों हारिनि आद्रा थानाय हप्स एन्ड एसपिरेशनखौ मोगथाङाव जाफुंनांगोन।